थांगासिनो दं 27 जानुवारियाव नोंथाङाबो जिहेतु सागानगिरि सासे बे समाव मा बुंनो सानदों? फैगौ 27 जानुवारि बावहाय बिटिआर गोरोबथा सानखौ फालिनाय थाखाय आखायाव लादों बिटिसि सरकाराबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बा गुबुन सिगनेटरि आफादफ्राबो हयथ' फालिनो हागौ। दा जोंनिफ्राय सरकारनिफ्राय साननै 27 आरो 28 खालि बे साननैनि हाबाफारि लानाय जादों। 28 खालि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि बिथाङाबो फैगोन। दा जोंनि जे एकर्डनि जे दफाफोर बे दफाफ्रा गोबाङानो मावफुंजाबाय आरो माखासेया मावफुंजानायनि जे लामायाव नोंथांमोना नुगासिनो दङ रायजो राजाफ्राबो आरो फैगौ जि पार्लामेन्टनि जे सेसन जानो थांगासिनो दङ बे सेसनावबो आरो माखासे आयदाफ्रा पार्लामेन्टआव बिल पास जागोन। दा बेबायदियै सरकारजों रायलायबाय थानाय जादों आरो सरकाराबो जोंनो एसुरेन्स होदों बिथांमोना जे एकर्डनि जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनानै होगोन। दा बिनि थाखाय मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकारजों सावरायबाय थानाय जायो आरो सरकाराबो बेबायदिनो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगासिनो दङ। नोंथांमोना बे बा रायजो राजाफ्रा बे आयदाखौ नुगासिनो दङ। जों मिजिंथियो जे बेयो माखासे समनि गेजेरावनो एकर्डनि गोनां जिफोर खामानि दफाफोर बेफोर गासिबो मावफुंजागोन होननानै जों मिजिंथिदों।